फ्रेंड दाखालि बैसागुआव प्रमद बर'आ मोनसे ओरैबायदि गिदिर खामानि मावगारबाय बैसोआव खम बियो हाग्रामा महिलारिनिख्रुइबो खमसिन रायनायाथ' प्रमदआ बारा रायाखैमोन हाग्रामायासो बेखौ फायखारि थायखारि होनना रायदों बिनि उत्तर होदों दुर्नितिनि सर्दार माबा माबि थेवबो प्रमदआ बुंबाय बैसागुआव मा बुङो नोंलाय होननानै सांबादिकफ्रा सोंनायाव बियो बुंबाय मा दिनै बैसागु बोथोराव आं जुदि मालाबा हाग्रामाखौ बुंनायाव माबाफोर गोसोआव दुखु मोनदोंबा बैसागु बोथोराव आं खेमा बिबाय हाग्रामानाव हाग्रामायाबो संग्रामि मानसि हाथियार लानानै आन्दलन खालामबोनाय मानसि बेबो जाथिनि थाखाय जोबोद मावबोबाय होमबा मानो आं गाज्रि मोननो दा आंनि बुंनायफ्राव माबाफोर दुखु नांथाव जादोंबा आंखौ खेमा हो होननानै बियो बुंबाय आरोखि टिभियावबो ओंखारबाय हाग्रामायाथ' बिदि बुङाखसै बैसोआव देरसिन बियो गोसोआ खिन्थु देरसिन देखायनो रोङाखसै प्रमदआ देरसिन देखायबाय गोसोखौ होमबा गोसोआ सोरना देरसिन साननानै नायदो सांबादिकआ सोंबाय बैसागुआव नों मा खालामनो आंलाय सानबाय शुभेच्छा होगोन बयखौबो सान्थि थानो होगोन खावलायगोन खोमा सानदोंमोन आरो बे बैसागु थाइसागु गोसो गैया नामा गोसोआव गैया नामा बियो मा खालामनो लोंगोन जागोन मोनाबा उन्दुनानै थागोन आरो माथो बिदि होनना बुंबाय आरो दा जियानो जा बेहा बिदिनो मोजां मोनोबा बुंनांगौथ' जेबो गैया BPFनि मानसिफ्राबो दिनै साननानै लानाया मोजां खौसे जानो नागिरबाबो हाग्रामाया जुदि खौसे जानो गोसो गैयाबा बेखौ खौसे जानो बाध्य खालामनो हायो BPFनि मानसिफ्रा माब्रै एसेबां दिनाव थाखानि थाखाय राजनितिनि थाखाय हानजानि थाखाय जोङो BPFनो भट होबोबाय ओइबार हारिनि नामाव जों ट्रेक्टराव भट होगोन होननानै ज' होनानै आंखौ देरहाहोयोबा गाबोन हाग्रामा महिलारिया सानगोन खौसे जायाबा आंहा ओंखाम गैया बे बाध्य जागोन बियो खौसेनि थाखाय सिन्था खालामो दा बेनि साबिखाथिया नोंथांमोनावनो दं गाज्रि मोननायनि बाथ्रा गैया मा मोनदों BPFनि मानसिफ्रा मालाय सोरबा XBLT खालामदोंमोन बे मालाय मा मोनदों गसाइगावफोरथिंथ' माखासे XBLTफोर दङ थंफां बोनाय ट्राकआव लेबार मावनानै जायो जेबोथ' मोनाखै इउथ BPF मावबाय थांनाय इलेक्सनफ्राव बिराद बुख्रुब खालामबाय जोबनायाव दा जोंखौनो बुनो होसोयो आरो जोंखौ लोगो मोनबा जोंनिफ्राय साहा लोंनाय 100-200 बिफिनो दा फैसा थाखा गैया जेबो गैया जोंनाथ' गोसोआ बिदि नङा बेयो जोंनि एगेन्स्टआव मावदों मालाय मा जानो उपायहीन मानसिफोरखौ जों सहाय खालामदों जोङो मानोथो खालामाखै जानो खालामगोन दाबो ज'यैनो खालामगोन गैयैफोरनो मदद होगोन जेबो मोनैफोरनो मोननायनि हाबा मावगोन नाथाय नोंसोर ज' जागोन गासिबो ज' जागोन आरो जेला जोंनि गोसोनि लुबैनाय जोंनि थांखि आलादा रायजोनि सिमाङा जाफुंहैगोन होनबाथ' बुंनो थाङोबा आन्दलनकारि मानसि सोरबा खस्थ' मोननाय न'खर बिसोर रावबो ओरैनो थानाय नङा मोनसे नङा मोनसे साख्रि नङाबा माबा मोनसे न'खरफ्राव मोनगोन आरो मोनगोन बेखौनो जों मोनहोनांगौनि थाखाय दिनै खामानि मावनांगौ आंहा माइकआ दिनैनिफ्राय 1 मास जाबाय आङो बबेबा हख्रावनाङो बबेबा माबा नाङो मानसि बुरजा जाबा गोसोआबो देरगांसै नालाय हख्रावफ्लांसै लेक्सारफ्रा दाखालिनिथ' 1.5 लाख मानसि जायाखै नमिनेसनाव क'क्राझाराव बबेनिबा बान्दो बायनानै सागरनि दैयासो एखेबारे लोमसावफैनाय बादि ओइदिननोथ' आसामनि मानसिया नों देरहाबाय होनजोबखादों गासिबो आंखौ दाखालि गसाइगाव हावरिया पेटआव बदरुद्दिन आजमल फैबाय फोथारा गासिबो बेरगावजोब्बाय हेलिकप्टारजों फैदों गसंनो जायगा गैया दिनै मासगावआवबो प्राय माने 25-30 हाजार मानसि जाबाय आरो गाबोन बिजिनियाव ओरैबायदि गिदिर मोनसे सुबुं बमा दङ जानो हागौ बाहायबो 50-60 हाजार मानसि जागोन आरोखि बेनि उनाव दाथ' आं खोनादों गैखाला होननानै बयबो बुंगासिनो दं गैखाला रावबो गैला नबस्तरनियाबो मा जादों आंखौ रायथ्रामोन बेलाय मा जेबो नङा आंनि जेबो नङा होनबाय थायोमोन बियो आंनि फेक्टर नंथ्रा होननानै मैयानिफ्राय मानसिया गरम जाबाय बे जे ब्रह्मआ बदरुद्दिन आजमलनि दारियाव हमनानै दिल्लीयाव थांनो नागिरदों बे होननानै आंखौ रायनो हमबाय आरोखि दहाय सांबादिकफ्रा सोंबाय माथो नोंखौ ओरै बुंदों होननानै बे बुंथों हिराचरनिया दासिम मानो आंखौ बुङाखै बेखौसो आं गाज्रिमबाय थादोंमोन बुंनायानो मोजां जाबाय होननानै दा सिं खिन्थु बिराद गाज्रि केम्पेइन खालामदों बियो आदिबासीफोरनि गेजेरावबो आदिबासीर মাজতো हिराचरनिया हमाय কতবা কৈছে বোলে ইউজি ব্ৰহ্ম জিকিলে তোমালোকে পলাব লাগিব থাকিব নোৱাৰিব ভয় দেখুৱাই আছে
এইবিলাকক প্ৰশ্ন কৰিবা কিহৰ ভিত্তিত কৈছে আমি শান্তিৰ কাৰণে যুঁজি অহা মানুহ বন্দুকৰ বিৰুদ্ধে সদায় যুঁজি আহিছোঁ আমি মানুহ হত্যাৰ বিৰুদ্ধে আমি সদায় যুঁজি আহিছোঁ আমি অশান্তিকাৰী কৰা মানুহ নহয় তো গাছ নেবো आङो साबायखर जासिहरबाय आङो